गिदिर गिदिरनो फ्लांबाय हगारफ्लांबाय आं बायनानै लाबाय आं माइ होदों साया जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा माने बिहाव बिखुनजोफोर गैया नामा ঠিক আছে बिहाव बिखुनजोफ्रा जेबो बुंनो हायासै जेबो हायासै दिनै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं खुलुमबाय रायजोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआ गोदानबो नङा माने गोजाम पिक्सारखा बे पिक्सारानो जाहैबाय दिनै खनजिथा बर' जाय दिनै खनजिथा बर'आ माखासे नायथावै गाज्रि रिल्स बा लांदां फिसा जि बा ड्रेस गाननानै भिडिअ बा रिल्स खालामनायनि थाखाय मा साजा मोनखो रायजो राजाया मा साजा होखो बे माखासे भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैबाय थ' नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो माखासे जन खारजि ब्रादारा मा बाथ्रा बुंदोंमोन आरो बे खनजिथा बर'नि सायाव मा बुंदोंमोन बे माखासे फंनैसो भिडिअखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों थ' नोंथांमोनहा नायलांदो लोगोसे खावलायनो नाजादों बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोन बयबो साबधान जानाया गाहामसै बेबायदि फिसा ड्रेस गाननानै बा गाज्रि भिडिअ लाबोनायनिफ्राय नोंथांमोन बयबो सांग्रां जादो जाहाथे नोंथांमोनहाबो बेबायदि बा खनजिथा बर' बायदि माखासे अलखदाव गोग्लैया थ' लोगोफोर बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो गिदिर गिदिरनो लाबोखाबाय आं ओंखायनो माथो लाबोबाय थायोसै आंखौलाय ओंखायनो लाबोदां गाबोन सोनोसै भिडिअ बानायसै दुमब्रां बागदाव होलायनांसै सोरखौबा आयौ बोरै सानसेनि एथ' गिदिर देरखो होननानैहाय रायहरबाय थानायखौ खर' गरम जाजोब्बाय आङो मिथिबाय आङो मोसाफ्लांबाय हगारफ्लांबाय आं बायनानै लाबाय आं माइ होदों साया जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा खुंखेराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा गानजों लोगोसे गावसिनि गोसोबादि कनसेप्ट बानायदों बिसोरो दा माने जाहा थाहा गावसिनि ड्रेस दख'ना बोखोलाबायनाय मानाय आं बेखौल' बुंनो सानदों जे माने गामियाव रावबो गैया नामा आरो न'खराव रावबो गिदिर मानसि गैया नामा जे माने फिसायफोर गैया नामा माने बिहाव बिखुनजोफोर गैया नामा ঠিক আছে बिहाव बिखुनजोफ्रा जेबो बुंनो हायासै जेबो हायासै दिनै गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं गामिनि गावबुराफ्रा मा खालामनानै दं आसान गाननानै दं नामा आखायाव गामिनि गावबुराफ्रा बे खनजिथा दैमारि ना बसुमतारी खनजिथा नार्जारी नामा बे खनजिथाया लाजिनो रोङा बियो सोर खनजिथा बेलाय आरो बे गामिनि गावबुराया सोर बिलाय लासिं नायनो रोङाखै नामा नोंसिनि समाजाव दे बे हिनजावादि गुबुंले लाबोगासिनो लाजिनो रोङाखै हायोबा नोंसोरो बिसिनि न'खरखौनो बैकट खालाम आरो जायनि बिसिनि न'खराव हाबो डाइरेक्ट 1000 थाइसे फाइन फोनांना हो लासिं आरो नोंसोर रिल्स बानाय मोजाङै हगार जे बुस्थुआ माने पाब्लिकनो मोनबा मटिभेशन होयो मोजां मोनसे जेनेबा मोजां बिहोमा गोलैयो जोंनि माबायाव कालचाराव जोंनि हारियाव नोंसोर रिल्स बानायनायखौ जों बादा होआखै नोंसिनि फिसौआ देरोबा देनाखा बे नोंसिनि दख'ना फैलालिखौ नुयोबा मा सानगोन दे बुं बे गामिनि ओनसोलाव मा बुंगोन नै दख'ना फैलाग्रानि फिसालाया नै बेनो दख'ना फैलाग्रानि फिसाजोआ नै बेनो माबादि मोनगोन नोंनि फिसाला फिसाजोफ्रा मादि मोनगोन फिसायाथ' जाम्बा बादिसो मोनखाबाय आङो आसान गाननासो थायो खोमा फिसायाबो गावबुराफ्रा मा खालामगासिनो गामिनि समाजनि गावबुरा सेक्रेटारिया मा खालामगासिनो बिसोरखौ इमिडियेट मिटिं खालाम नोंसोरो आरो जुदि मानिथाराबा बयकट खालामनानै दोन जायनो हाबो बिसिनि न'खराव 1000 थाइसे फाइन नांनाय गामियाव सोरबा माबा मोनसे जानानै थैयोबाबो बाननो थाखाय रावबो दाथां बेबायदि
फाननो होननानै भिडिअखौ बानाया भिडिअ बानायग्रा हिन्जावफोरा बुजिबाय गोसोआव ला महर फाननो आंनि महरा साइस्टार होननानै महर फाननो होननानै भिडिअ बानाया रावबो बुरबक आंखौ बिदि कमेन्ट दालिरखा नेक्सटबाराव बिदि कमेन्ट नुबा ब्लक खालामगोन आं जुदि नायनो गोसो दंबा बिदि कमेन्ट दालिरखा आंखौ अल्लाह दाबो बेखौबो बुखिदो आं दुगैनो नागिरदों गरम जानानै थानो हायैसो बुंहरबाय आङो नेक्सटबाराव बिदि कमेन्ट दालिरखा महर फानो देहा सोलेर फानोनो भिडिअआव दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा खुंफेराखै नामा दा लाइजाय गैया नामा दा मानसि गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिसा मोनबाय दा लाइजानांगौ दंना न'खराव नि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय खालामजोबनांगौ आवाज सावदों सानि मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय बिनि देरासिन जागासिनो थाबाय रामा नैबे समाव बन्द' जानांगौ खामानि जों आदाखौ